morning to all. Bodo News 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। आं नोंथांमोननि एंकर एस आरो दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ। श्रीभूमियाव 4,000 रां घुस बिनायनि दायाव आसाम पुलिसखौ हमदों। श्रीभूमि सदर पुलिस थानानि सासे पुलिस मावख'गिरिखौ 22 नबेम्बर 2024 मायथाइयाव डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्सन आसामआ 4,000 रां घुस दाबिनाय आरो लानायनि थाखाय खानाय जादों होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। रिपर्टनि बादियैब्ला लन्स नायक सपन दास मुंनि मावख'गिरिया वारेन्टखौ मावफुंनायनि बदलै सासे अजद होग्रानिफ्राय घुस बिदोंमोन। खाजानायनि उनाव जाख्ल'नाय होबथानाय आयेन 1988 2018 मायथाइयाव सोदांनायनि धारा 7A नि सिङाव मोनसे गसर थिसननाय जादों। हमजानाय मावख'गिरिया आथिखालाव जोबथेसालियाव दं आरो आरोबाव आयेनारि राहा लानाय जागासिनो दं होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। नैथि खौराङावनो दङ। गुवाहाटीआव हिर'इन जब्द, 2 हमजादों। हायुङारि राजालामा 37 आव मोनसे अपारेसननि फिथाइ महरै फेग्रा मुवानि सन्देह गोनां रोगाथायनि बागै पुलिससिम सांग्रांथि जानायनि जाहोनाव गोबां बिबांनि फेग्रा मुवाफोरखौ जब्द खालामनाय जायो। अपारेसनखौ एससिपि आजारा, अ.सि. जालुकबारी, आइ.सि. मालिगाव आरो एअजि हानजाया दैदेनदोंमोन। गोब्राब होबथानायनि गेजेरजों मावख'गिरिफोरा गंसे ट्राक AS-18AC 6959 खौ हमदोंमोन आरो बेखौ मोजाङै नागिरदोंमोन, जाय 32 साबोननि केसफोरखौ सोराङाव लाबोदोंमोन। गासैयावबो 3.5 कौटि रांनि 364 ग्राम हिर'इन दंमोन। अपारेसननि समाव 2 सुबुंखौ खानाय जादोंमोन। मफिजुल आलीआ जियागुरी, क'क्राझार आसाम ट्राक सालायग्रानिफ्राय आरो सुरत जामालआ चिरुकुटा जिल्ला धुबरी आसामनिफ्राय ट्राकनि हेन्डीमेनमोन। सानैबो दा पुलिसनि आवथायाव दं। आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। थामथि खौराङावनो दङ। एसिस्टेन्ट इन्जिनियारआ आसामनि बगिबिल दालांनिफ्राय बाज्रुमना सुइसाइड जादों। सुइसाइड नट मोनदों। आसामनि बरबुरा जौगाखां ब्लकनि लेङाइ इन्जिनियार सत्यजित शइकियाआ डिब्रुगड़ जिल्लानि बगिबिल दालांनिफ्राय बाज्रुमनायनि उनाव गावखौनो फोथैना लानायनि सन्देह खालामनाय जादों। बिथांनि गारिखौ समबार 25 नबेम्बर खालि दालांनि साहा फारसे लाखिनानै दोननाय मोननाय जादोंमोन, जायनि जाहोनाव नागिरनाय हाबाफारिया सोलिगासिनो दंमोन। जि पल्सजों रायज्लायनायाव सिलाफोथार पुलिस थानानि सासे मावख'गिरिया जाथायखौ रोखा खालामो आरो बुङो दि सत्यजित शइकियाआ सासे लेङाइ इन्जिनियारआ गावखौ फोथैना लानायनि सन्देह खालामनाय जादों। बिथांनि गारिखौ दालांनि साहा फारसेथिं गारना दोननाय मोननाय जादोंमोन आरो जाहोन गैयालासे मुंख'नाय गंसे न'ट बोखांनाय जादोंमोन। आथिखालाव मोनसे नागिरनाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। सिलाफोथार पुलिसआ दा शइकियानि थैनायनि सोरगिदिं थानाय थासारिखौ मिथिनो थाखाय जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दं। ब्रैथि खौराङावनो दङ। उबेर आरो रेपिड' लिंकजों लोगोसे दाखाथि गेंखौ गुवाहाटीआव हमदों। मोनसे सोमोनांथाव फोरमायथियाव गुवाहाटी पुलिसआ नोगोराव सोलिबाय थानाय मोनसे गिदिर दाखाथि नेटवर्कखौ बेखेवना होदों, जेराव उबेर आरो रेपिड' सालायगिरिफोरजों लोगोसे मैगं-थाइगं फालांगिरिफोरजों लोगोसे 50 निबो बांसिन हानजानि सोद्रोमाफोर दंमोन। गासै गुवाहाटीआव सांग्रां बे हानजाखौ जुनारसालि र'ड ओनसोलाव दाखाथि खालामनो नाजानायाव हमनाय जादोंमोन। बिथांमोनहा मोनायाव दाखाथि खालामनायनि सिगां राइड शेयारिं आरो फालांगियारि हाबाफारिफोरनि महराव साननि सोराङाव नायबिजिरनाय हाबाफारि लादोंमोन। हमजानाय सा 7 सोद्रोमाफोरखौ सोंनाय फिननाय खालामनाय समाव हानजानि अपारेशनफोरा बेरखांदोंमोन, जाय धुबुरी, बरपेटा आरो दरं जिल्लाफोराव बिसोरनि बिथाखौ दिन्थियो। कल डिलेट रेकर्ड बिजिरनायजों लोगोसे पुलिसनि नायबिजिरनायाव मिथिनो मोनो दि हानजाया गासै नोगोराव सप्तायारि खावनायनि सिगां फुंनि 2 रिंगानि उनाव गावसोरनि सानथांखिफोरखौ गोरोबहोदोंमोन। बे हानजानि आदब खान्थि आरो गुवार नेटवर्कआ बिबानगिरिफोरखौ गिखांहोदोंमोन, जायनि जाहोनाव नोगोर पुलिसआ फैबाय थानाय समाव बे सोद्रोमाफोरनि बेरेखायै मोनसे सिग्रोमनाय जागायनो गोनां जादोंमोन। बाथि खौराङावनो दङ। बेंगालुरुआव बयफ्रेन्डआ आसामनि गार्लफ्रेन्ड इउटुब ब्लगार आइजोखौ सार्भिस एपार्टमेन्टआव बुथारदों। मोनसे सोमोनांथाव जाथायाव, गुबैयै आसामनि माया गगৈ, सासे लाइमोन आइजोखौ बेंगालुरुनि इन्दिरानगर ओनसोलाव मोनसे सार्भिस एपार्टमेन्टआव बुथारनाय जादों। मोनसे गावारि फार्माव साख्रि मावग्रा मायाखौ बिथांनि मोजां मोनग्रा अरब अन'या खास्रि-बिस्रियै बुथारदों, जाय दा खारखोमानानै दं होनना खौराङाव फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। बे दायआ दि रयेल लिभिंसआव जादोंमोन, मोनसे सिबिथाइ एपार्टमेन्ट जेराव केरेलानि कुन्नुरनि थागिबि अरबआ
सानथामनिफ्रायनो थागासिनो दंमोन। CCTV फुटेजनिफ्राय मिथिनो मोनो दि माया आरो अरबा 23 नबेम्बराव एपार्टमेन्टआव जयै सफैदोंमोन। बुथारनायनि उनाव अरबा मायानि गोथै सह'खौ गारनानै खारलांदोंमोन। इन्दिरानगर पुलिसनि गिबि नायबिजिरनाया इंगित होयो दि अरबा दायनि उनाव सानसे एपार्टमेन्टआव थादोंमोन। दुखुनांथावना बिथाङा मायानि गोथै सह'नि साखाथियाव सिगारेट सोबनाय CCTVआव हमजादोंमोन। दायो पुलिसआ बिथांखौ हमनो थाखाय नागिरगासिनो दं। बड' क्राइम निउज 24 खौ नायनायनि थाखाय साबायखर। सानफ्रोमबो बड'लेण्ड आरो बिनि बायजोनि खौरां आरो आपडेटनि थाखाय बड' क्राइम निउज 24 चेनेलखौ अन्नानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो। गोजोन्थों।